दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय बे जर'ख थान्दै मेल बेवहाय जे जालांबाय दा बे बिसेसकै संबिधान एसे सोदांनायनि सायाव रायलायदों आरो बेखौ मोनसे थांखियाव सौफैबाय बे गुबुन गुबुन जिल्लाफोरनो नायफामनायनि मोनसे दायथ' हरनाय जागोन आरो बबेखौ गारनांगौ बबेखौ गारनाङा बेखौ थिक खालामनानै मोनसे डेलिगेट सिटिंनि गेजेरजों फाइनाल खालामफिननानै बेखौ प्रिन्ट आउट खालामफिननाय जागोन बे थांखियाव सौहैबाय आरोखि अर्थात जाहैबाय बेबो गोरलै आरो साधारन नङा जों जाय बिथांमोनखौ कनस्टिटिउसन ड्राफ्टिं खालामनो थाखाय सायख'नानै बानायदोंमोन गिदिर गिदिर जों सुबुंफोर जायबा थैनानै थांबाय सानैखौ ब्रह्म आरो कार्बि आंलंनि दालसिं बसुमतारी आरोहाय बिनोदर गयारी आरो रहेन्द्रनाथ ब्रह्म आरो दा ओजों आं थाबाय बारलांफा नार्जारी आरो बेनिफ्राय सानैसो दंबावोमोन बिथांमोनखौ लानानै बे ड्राफ्टिं कमिटिखौ खालामखानाय जादों आरो बेहायनो सानै हयै खालामदों गतिके बेवहाय बर' साहित्य सभानि संबिधान आगोलनि दानि गोजाम आगोलनि आरो दानि आरो बेनिफ्राय बर' फरायसा आफादनि संबिधान आरो गुबुननि संबिधान बेखौ नायफामनानै बेयो फरायसा आफादनि बायदिबो जानाङा आरो बेनिफ्राय साहित्य सभा बायदिबो जानाङा गेजेराव माबा मोनसे सिन्था खालामनानै हारिमु आफाद हिसाबै थांनानै थानोब्ला माबायदि संबिधानखौ जों दोनोब्ला थिग जागोन बेखौ सावरायनानै खालामनाय जादों आरोखि जाय बेथ' बर' साहित्य सभानि गोजाम थांखि दुलाराय बर' हारिमु आफादनि गोजाम थांखि आरो बयबो गुबुन गुबुन आफाद जेरै बर' फरायसा आफाद गुबुन गुबुन माहारियारि आफाद बेवहाय बयहाबो आसा दं मिजिं दं खिन्थु मोनसे बाथ्राया जाबाय जों मोनसे गरन्थआव फैनो हायाखै अलरेडि साहित्य सभाया बेखौ खालामनायनि थाखाय जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि जे बोसोनगिरि रहेन्द्रनाथ ब्रह्म आरो अरुण नार्जारी दा ओमफ्राय आं ओमफ्राय आदार गासै साब्रैखौ सायख'नानै दोन्दोंमोन दा बेहाय जोङो बानायनानै देंखोखौ सुजुखांनानै गहपुराव जेब्ला खोनासंहरनाय जादोंमोन बेवहाय सोरबाया मोजां मोनो सोरबाया गनायनो गोब्राब बिदि जानायलाय बेखौ माने सिरियैनो दोनथ'नाय जादों ओमफ्राय साहित्य सभा दा डाइरेक्टिभ्सखौ डिस्टिंक्ट भाबै होथ'नाय जायाखै दा बेखायनो खेलिमेलियाव दङ दा आफादखौबो सिफायथ'नाय जायाखै बे कमिटिखौ सं मेथाइआ बेखौ खालामनायनि कमिटिखौ दासिमबो सिफायथ'नाय जायाखै गतिके दिनै फोसावबाय जाय बिथांमोना लिरगिरि बा मेथाइ सुजुयो बिथांमोनखौ खावलायनाय जादों जे बिथांमोना दाबो लिरनो हागोन आरो हरनो हागोन बिनि गेजेराव साबसिन जुदि बयजोंबो गनायजानाय बेयो आरो खनसेबाव आरो जाहाथे सिफायजाया आरो सोलायजाला माने जिन्दगि बर' हारिया थैजासिम बे जाहाथे जोरनानै थायो जेरै जनगण दिनै बेबायदि अमरक आपनार दे थिग बेबायदिनो मोनसे बर' जाथिनि जोंहा मोनसे माहारियारि सं मेथाइ नांगौ बे मेथाइखौ खालामनाय जाथों समा गोबाव लाथों खुद्रिनायाथ' थाखागोन बोरोदाबो जाया बर' माहारिया बेबो मोनसे थांखि खारन जे बड'लेण्ड फुल फ्लेजेड मोनैखाय बे मेथाइ सुजुनायाव बहुद एसे आख' फाख' जायो माला बड'लेण्ड फुल फ्लेजेड जागोन स्टेटहुड जागोन थिग बेबायदि जायोबा इउनियन टेरिटरिबाबो एसे साबसिन जायो आरोखि ओंखायनो बेखौ लानानै सुजुनायाव देंखोगिरिफ्रा एसे बबेखौ कन्ट्रलनो बबेखौ दोननो आबुं नङा नालाय उदांस्रि मोनाखै नालाय ओंखायनो एसे आख' फाख' जायो आरो थेवबो दा समा फैबाय बेखौथ' नेबाय थाजाला माबा मोनसे ओरैबो कभार खालामनो हानाय बेखौ दिहुननानै थांखिखौ लाखादों आरोखि बे थांबाय थागोन सानसे समाव जानानै फैगोन आरो दामाने समा एसे लागोन खिन्थु साबसिन हामसिन स्ल' एन्ड स्टेडि उइन्स द रेस होनाखै होमबा लासै लासै थांनाया मोजाङैनो जायो खखर मखरफ्रा बियो सिफायफिननांगौ आरो बोफ्लेफिनजायो एखुनाव गतिके बेखौ बार होनानै जाहाथे मोजाङैनो जानानै बेखौ जों आसा खालामदों दा जोंनि फैगौ प्रग्रामाव दङ गोजाम आफादखौ सिफायनानै आरो गोदान आफाद दानो आरो बेयो जाबाय 3 बोसोरारि मोनसे आफाद बे 3 बोसोर जोबनाय लोगो लोगो मोनसे गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान दानांगौ बेनो थांखि जों गोबां एजेन्डा लाखायाखै बेवहाय जायखि गोदान बडियाव दाजाया मानो बिथांमोननि गोदान बडियाव जाहाथे जोंनि दानि सोलिबाय थानाय गभर्नमेन्टआ मोजाङै नोजोर होयो गुबुन गुबुन आफादखौ जेरै नोजोर होदों दुलाराय बर' हारिमु आफादखौबो बेबायदि नेवसिनो नाङा माने बुजिनो नाजानांगौ
जे मा जिनिस मावगासिनो दङ मा खालामगासिनो दङ आरो बेनि गेजेराव बबेखौ प्रायरिटि होजायो बेखौथ' खालामनांगौ ओंखायनो उन खालामनो नाङा हारिमु बिथिङाव गोबां खामानि मावाखै नङा मावगासिनो दङ आरो बे मावनायाव गभर्नमेन्टनि निस्सय सहायआ अत्यन्त दरखारि दा बेखौ रायलायलायबासो बुजिगोन ना गोजान गोजाननिफ्राय थानानै बिसोरलाय मा मावदोंब्रा सानब्लाथ' जानाय नङाना दा दुलाराय बर' हारिमुआव इसुआ मा थांखि आरो थाखाया मा आरो बिसोरनि मावनो लानाया मा आरो बियो पाब्लिकनि थाखाय एक्सेप्टेबोल नंगौना नङा एक्सेपसनेल नंगौना नङा दा बेफोरखौ जासि खालामनायथ' जोंनि दैदेनगिरिफ्रा मन्थ्रिफ्रा दा बेबायदि मोनसे सुजुग आरो सुबिदा जोंनो होआ दा ओंखायनो जोङो बेखौ दुखु दं बेखौ दुखु फोरमायो नोङो मोना नङा एसे एनैखौ मोनो खिन्थु बिदि नङा जे जोंहा माखासे गिदिर प्रजेक्ट दंना जायफोर प्रजेक्टआ माने मोनसे गिदिर जाथिनि खामानि मावनायनि मोनसे रोखा आयना दा बेफोरखौ मावनो थाखाय मोनसे सुजुग होनांगौ दा गावनो स्पन्सर खालाम थागिदा ला थिग बेबायदि हिसाबै थालांब्लासो होमबासो खामानि जागोन आं स्कुल लाइफनिफ्रायनो खनबोजेनदों आरोखि एसे कलेज लाइफआवबो खनदों ओमफ्राय दा आंनि फार्स्ट रेकर्डिं खालामनाया कलकातायाव खालामदों बे मेथाइखौ लिरदोंमोन जर'ख ब्रह्मआ मिस कल केसेटनि खेबसे नुनायावनो आं पागलि जाबाय बे मेथाइखौ आरोखि ओमफ्राय ओरैनो एसे एनै मडार्नबो खालामगासिनो दङ आरो फक मेथाइबो खालामगासिनो दासिम आरोखि बेनोसै थेंक इउ